खुलुमबाय आंनि बे आरटिएन बड' बोसोन चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बरायबाय आरो आं दायो हरनि समाव भिडिअ बानायदों आरो बे भिडिअ नोंथांमोननि थाखाय इम्पर्टेन्ट आरो बे भिडिअखौ नोंथांमोननो आं खोन्थाना लाना फैदों आरो बे भिडिअखौ मानि थाखाय आं नोंथांमोननो फोरमायनो गोनां होनब्ला नोंथांमोना गासिबो गोसो बायदियैनो बयबो गाव बेफोरबायदिनो भिडिअ बानायो आरो फेसबुकफ्राव भाइरेल खालामो ना बेनि बिखय आं माखासे बाथ्रा बुंनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ फुरा नायलां स्किप दा खालाम गोनांथार आरोना नोंथांमोना आंनि बे मटिभेसननि भिडिअजों नोंथांमोना एसेबाबो गियान मोननो हागोन आरो नोंथांमोना गावखौ एसे मोजां खालामनो हागोन आं बेखौसो बुंनो नोंथांमोननि खाथियाव फैदों आरो नोंथांमोना बेयाव आंखौ दुखु मोना जासे आंखौ रागा जोङा जासे नोंथांमोननि थाखायसो आंखौ बुंनो लाना फैदों माब्रै होनोब्ला दिनै नोंथांमोननो आं बे बाथ्राखौ बुंनो सानो माखासे ओरैबायदि माने ससियेल मिडियायाव फैनाय फेसबुकआवनो जा इउटुबावनो जा माखासे इउटुबनियाथ' माखासे फोरोंनायनि लाइनसो आरो फेसबुकआवथ' गोबां बायदि जों रोखोम नुनो मोनो होमब्लाबो दा फेसबुकनि बिखयसो आं बुंनो नागिरदों फेसबुकआव ओरैबायदि माने ससियेल मिडियाखौ सलायनो रोङा ना ओरैबायदि माने जि गोसो बेखौ नागारो जि गोसो जिखौ नागारो माने मोनसेयाव मिनिं हाबनानै थायो जोंनि माखासे बर' समाजनि गेजेराव नोंथाङा मोनसे प्रब्लेम जादों नोंथाङा माबा मोनसे टेनसन जादों नङा होमबा दिनै मोनसे बाथ्रा बेखौनो आं बुंनो लाना फैदों जे आखाइ हानानै लानाय एकदम आखाइ हाब्रेया फेसबुकआव आगारो आरोना फेसबुकनि बे स्ट'राव बिदि हाब्रेलायनानै आगारो दा बिनि बिखयसो बुंनो नागिरदों नोंथांमोननि गेजेराव नोंथाङा हय मोजां मोननायनि बेलायाव बेखौथ' डाइरेक्ट जों हमना मोनखायो बे नोंथाङा सासे मानसिखौ मोजां मोननानैसो बेयाव नोंहा मोनसे टेनसन जानानैसो नोंथाङा मोनसे भिडिअ बानायनानै नों आखाइ हानानै नागारदों नङा होमबा सोरखौबा मिथिहोनो सोरबा बुजिथों होननानैसो नोंथाङा नागारदों नङा होमबा बेफोरबायदि बाथ्रा नङा नोंथाङा जे बे आखाइ हाबाजों नोंथाङा सल्भ जागोन बे बाथ्रा नङा नोंथाङा सासे सिख्लाखौ मोजां मोननानै नोंथाङा गावनि टेनसनखौ लानानै आखाइ हानानै बिदि भिडिअ नागार नोंथाङा मा मोनगोन नोंथांनिसो खहा आरो नोंनि माखासे इयुननि माखासे देरबोनाय गथ'फोरखौ नोंथाङा मा फोरोंनाय जादों मोनसे ससियेल मिडियायाव फैदोंबा जोंनि माखासे बर'फोरखौ मोनसे मोजां गियान होनो थाखाय मोनसे सुजुना मोनसे मोजां फोरोंनो थाखायसो नोंथाङा फैनांगौ बेयाव सोरखौबा नोङो गावनि मोनसे टेनसनखौ लानानै बा गावनि जानला मोनलाखौ लानानै बेफोरबायदि भिडिअ दानागा मानो होनोब्ला नोंनि फिउचारखौ नाय जोंनि माखासे बर'नि गेजेरावनो बेफोरबायदि बायदि रोखोम सासेनि प्रब्लेमखौ नुनानै सासेयाबो सोलोङो सासेनि प्रब्लेमखौ नुनानै सासेयाबो सोलोङो नङा होमबा बेफोरबायदि माने जामनायनिफ्राय जामनाय ससियेल मिडियाजों गेलेलायबाय थानाय बेफोरबायदि माखासे समाजा जायो नोंथाङा मोनसे टेनसन जादों नोंथाङा माबा मोनसे प्रब्लेम जादोंब्ला नोंथाङा बेफोरजों सल्भ खालामनो हाया नोंथाङा जि टेनसन जादों बे प्रब्लेम जादों ना मोनसे बाथ्रा आं मोनसे गोख्रों जानो नोंथांखौ बुङो जाय मानसिफ्रा सासे सिख्लानि मोजां मोननायजों जुदि गावखौनो फाग्ला बायदि गोसो होनानै गावखौनो उसाव बादाव गोदाव सोराव जेबो मेलेम खामानि गैयै बायदि गावखौनो बरबाद खालामना लादोंबा नोंथाङा बरबादैनो थांगोन आरो बरबाद जाखागोन आं मालाबा मिसा खोथा बुङा नोंथाङा बरबाद जाखागोन मानो होनब्ला मोजां मोननायाव बारदाय गोसो होयोब्ला नों फाग्लाबो जानो हागौ नों बरबादबो जानो हागौ आरोना नोंनि लाइफआनो सेस जालांजोबगोन बेनिखायनो आं नोंथांमोनखौ फंसे बाथ्रा बुंनो सानो जायफोर नुफ्लांबायदोंबा बेफोरबायदि खालामदों आरो जानानैबो दङ जायफोरा बेफोरबायदि सेंग्रा सिख्लानि मोजां मोननायाव बेखौ आं बुंनो सानदों मोजां मोननायखौ आं माना खालामाखै मोजां मोननायखौबो आं बादा खालामाखै जोनोमाव सासेबाबो नोंथाङा मोनगोन आरो सासेजोंब्लाबो नोंथाङा जुलि जागोन आरो जाय सिख्लाखौ नों मोजां मोनदों बा सिख्लायाबो जाय सेंग्राखौ मोजां मोनदों नों बेखौ मोननांगौबो मोनगोन आरो मोननो गोनां गैयाबा नोंथाङा खाफालाव गैयाबा नों मोनखानाय नङा बेनिखायनो नोंथाङा जि सेंग्रा सिख्लानि बैसो सम नोंथांमोना नों दा नों मा समाव दं नोंथाङा बेखौसो नों फकास खालामनांगौ दा नोङो जेनेबा बिमा बिफानि सायावनो होनना बुंगोन ना दा नों लेखा फरायगासिनो नोंनि इम्पर्टेन्टआ बेनो लेखा फरायानो नोंनि इम्पर्टेन्ट मानो होनब्ला नोंनि समाव नों सोलिबाय थानायखौ नों मावनानै लायासै दा नोंनि समाव जायफोरा मालाय गावनि गोसोखौ सिनायनानै फिउचार लाइफखौ मिथिनानै जायफोरा फरायनायाव गोसो होदों आरो जायफोरा मा जादों सोरबा गोसोथोनायाव फाग्ला गावखौनो बरबाद खालामना लादों बेफोरबायदिया बहुत नुगासिनो आरो जोंनि माखासे फेसबुकआव बेफोरबायदिनो मोजां मोनलायनायनि बांसिन नोंबा बेफोरबायदि बिराद कुमुरथिन बेफोरबायदि गेलेबाय थायो माने बेयावना माखासे फिउचारखौ फोरोंनाय जायो आरो गावखौबो बरबाद खालामना लानाय जायो आं डाइरेक्ट बुङो नोंथांमोन बाराद्राय मोजां मोननायाव गब्र'योबा नों गब्र'नानै थागोन बाराद्राय मोजां मोननायाव नोंथाङा बारा दा गोसो जाय मानसिया नोंनि थाखाय नोंखौनो नेवसिनो हाबाय नोंखौनो मोजां मोनला होननानै नागारनो हाबाय दिनै बे बिथाङा नोंखौ सिनायाखै नोंनि दुखुखौनो सिनायाखै नोंनि गाबनाय गोरबोनि गाबनायखौनो मिथियाखै होमबा नोंथाङा हारसिंसो फाग्ला जादों नोंथाङा हारसिंसो जाम्बा जादों मिथिबाय सानैजों जुदि जायफोर समानै मोजां मोनलायनाय दं
बेयाव जेबो प्रब्लेम गैया खिन्थु मोनसे थांखि थानांगौ मोजां मोनलायनायनि गेजेरावबो मोजां मोनलायनायाबो मोजां मोनलायनाय थानांगौ खिन्थु जेंना नङा आरो मोजां मोनलायनायाव थानानै गाव नों दा मा समाव दं फरायनायाव दंबा फरायनायावबो गोसो हो आरो मोजां मोनलायनाया ओरैनो थाथों नङा होमबा बेसे बाथ्राया नों दा मा समाव दं बेखौ फकास खालामनानै फरायनायखौ बांसिन गोसो होदो आरो गावनि फिउचारखौ साननांगौ आं देरनानै मा खामानि मावगोन बेखौ मोनसे थांखि लानांगौ फरायनाय समाव सोरबा बायदिया मास्टार जादों सोरबा बायदिया नार्स जादों सोरबा बायदिया डाक्टार जादों आरो मोनसे बाथ्रा बुंनो थाङो बेखौबो आं सुंद'यै बुंनो सानदों गासैबो जे इउटुब खुलिनानै फेसबुक खुलिनानै गासैबो थाखा खामायनो हागोन बिदि नङा एसे मानो नांगौ बेफोरबायदि ससियेल मिडियाजों गेलेयोबा सिगाङाव फरायग्रोना लागो बेनि बिखय माखासे इउटुबनि बा ससियेल मिडियानि जिखिनि नोंथाङा रोंनो गोनां बेफोरखौ डिटेल्सखौ मिथिनानै नोंथाङा बेफोरबायदि ससियेल मिडियायावसो फैनांगौ जानला मोनला फैनाङा आरो नोंथाङा गावखौल' साननानै बेफोरबायदि पस्ट खालामनाङा नोंनि फिउचारखौबो नाय आरो माखासे गिदिर उन्दैनि मान सनमानखौबो ला आरो बिमा बिफानि मान सनमानखौबो ला दिनै आं बिदि खालामनो नागिरदों सोरनियाव नोंथांनि फेसबुक पेजाव नोंथांनि मुङानो दङ आरो नोंथाङा बेयाव बायदि रोखोम नागारो होमबा नोंथाङा गावखौनो लाजि फोनांनाय जादों आरो नोंथाङा गावनि बेबहारखौनो खोन्थाना लानाय जादों आरो नोंथाङा गाव नोंनि आखल गोसोआ माब्रै गावखौसो सिनायहोना लानाय जायो मिथिबाय बेनिखायनो गावखौ मिथिनो नाजा हय नाजायो नोंथाङा मोनसे थांखि लानानै टारगेटजों इउटुब भिडिअ बानाय बा फेसबुक भिडिअ बानाय आं मोनसे थांखि लाथारनांगौ आरोना आरो बेसेबांनाखि ससियेल मिडियाआव फैयोना जों बर' नालाय जोंनि बर'नि माखासे जाखिनि समाजाव जोंनि बर'आ गोलैनानै दं बैखौ फकास माने बैखौ हानहरनानै मोनसे आन्दाज लानानैसो माखासे ओरैबायदि कन्टेन्ट भिडिअफोर बानायनानै आगारनांगौ माने जों फिउचारखौ मोजां खालामनांगोन दिनै नोंथाङा जुदि मोजां मोनसे कन्टेन्ट नागारनानै नोंथाङानो गोजोननाय मोनगोन आरो जायफोर नायग्राफ्राबो नोंथांखौ मोजां सानगोन आरो नोंथांखौ सानगोन जे नों फिउचारखौ मानसिफोरखौ मोजां फोरोंगोन आरो दानि जा आजिखालि मुगायावथ' बयबो आखाइ आखाइ मबाइल लाजोबखासै होमबानो मिथिखायो जे नोंथाङा माबायदि भिडिअ नागारदों नोंथाङा मिथिखागोन बेनिखायनो नाजा आरो नोंथाङाबो जि मोजां भिडिअ बानायबा नोंथाङा मोजां मोनगोन आरो नोंथाङाबो जा नाजादों बे बिथाङा हास्थायगासिनो समाजनि मोजां मावनो बा गाज्रि मावनो बेयाव नोंथाङा एसे थाल आरो फकास लानानै आगारनांगौ माखासे जोंनि ससियेल मिडियानि गेजेराव मालायफ्रा थाखाजोंसो फेसबुक खुलिदों मालायफ्रा थाखाजोंसो इउटुब चेनेल खुलिदों आरो बेसेबांनाखि ससियेल मिडियाआव नोंथांमोना नुगासिनो दं बेफोर गासिबो थाखानि बिजनेस गोजा मिथिबायना जोंफोरनि माखासे बर'फ्रा ब्लेंक माने गेलेनायसो मोनो फेसबुकफ्रा गेलेनाय नङाथ' मोनसे बिजनेसनिसो मिथिबाय बेफोर बिजनेस फल' खालामनानै गावनि बिजनेसखौ मारै फल' खालामनो हागोन मारै फोजोबनो हागोन गावनि बिजनेसखौ बोरै गिदिर खालामनो हागोन बेफोरबायदि टेकनिकनिसो बेफोरबायदि ससियेल मिडियानि खामानिसो बेयाव गेलेनाय नङा गेलेनाया मोनसे गेमासो बेयाव फेसबुकफ्राव बिदि पस्ट माबा माबि बायदि रोखोम बिदि जानला मोनला नङा आरोना नोंथांमोनाथ' आंनि भिडिअखौ नायनानै सुंद'यैबाबो एसेबाबो बुजिबाय आं मानि थाखाय होनबा भिडिअखौ आं सुंद' बानायदों होनब्ला भिडिअ गोलाव जालाङो फुरा सिरियाल बुंलांबाय आरो नोंथांमोनखौ बुजिनो थाखाय आङो बारस' खोथाखौ बानायनानै खोथाखौ बुंनांगौ जायो बेनिखायनो नोंथांमोना जाखिनि आं बुजायबाय आं नोंथांमोना एसेबाबो बुजिनो हाबाय आरो गाव गावखौनो सिनायनो नाजा आरो गाव गावखौनो साननो नाजा आरोना नोंथांमोन आरो फिउचारखौ नाय आरो माखासे गावनि बर' समाजखौबो नाय मोजाङाव लाबोनो थाखाय आरो जोंनि दासिमबो बर'फ्रा दासिमबो बुजिनो हानाय गोहोआनो फैयाखै जोंनि बर'आ गोदो मा बुङोमोन जोंनि बर'आ बिराद गियानि होनना बुङोमोन दै खोनायोमोन जों गोदो आबै आबौमोननि राव जोंनि बर'आ बिराद गियानि जोंनि बर'आ बिराद उननो गोरों होनना बुङोमोन नाथाय दा नायदो ससियेल मिडियानि गेजेराव गुबुन जाथिनि माइन्दखौ नाय जोंनि बर'नि माइन्दखौ नाय बेयाव जों बहुद सोलायनाय दंबायो जों ससियेल मिडियानि गेजेरजों बर'नि माखासे साननायफोरखौ नायोब्ला आरोना आं दा बेखौनो बुंनानै दोनथ'नाय जासिगोन नोंथांमोन सुंद'यैनो बुंनाय जाबाय माबा मोनसे गोरोन्थि जादोंमोन नोंथांनिफ्राय निमाहा बियो आरो आंखौ गाज्रि मोननो दुखु मोननो दरखार गैया नोंथांमोना बुजिखागौ आं मा बाथ्रा बुंदों बेखिनिखौ बुंनानै नोंथांमोननिफ्राय निमाहा लाबाय